Bini nonton ini blogau borai gernet habai nonton mana videoku angni blogku naik interested lah videoku nonton mana naik lamai thade ese berna fai jarena right time pas nonton mana para maba bujan noa bloga para hibi bujan noa ini simple lah nah logofor thudeb lah hello ga ende खुलुमनानै फैबाय लोगोफोर गोबाव जाबायबो लोगो निर्मल ओंखाम जाबाय जानानै मैसो बेदरदो बेबो मैसो बेदर ओंखाम जाबाय फुजाबाबो गाज्रि मोना दै गाज्रि मोना फुजानि दिनावबाबो मैसो बेदर ओंखाम जाबाय जानानै जों थांसै दा पाहाराव माबा थांसै नायनोसै पाहाराव थांगोनथ' पाहाराव ना सिख्लाफोर फैयो साफा साफा सिख्लाफोर दे जों साफा साफा सिख्ला फैदों ला थांनांगौ बा गारनो हाया सिख्ला नायनांगौ बड़ा हरामी हो बेटा लंपेन्ट गाननि र' लंपेन्ट गाननि दानिया लाम्बु बसबो थांगोन जोंनिया जोंनि लोगो ओमफ्राय जों थांसै दा पाहाराव थांसै बेरायनो थांसै नोंथांमोना बिदिखौ हा थांसैथ' देन्जार साफारि बादिग्रा देन्जार साफारि मोननांगोन आयौ सोर सिख्ला बिलाय लोगोफोर जों दा पाहाराव बेरायनांसै आगोलाव दिन्थिखाबाय आङो नेक्स्ट थांनाय भिडिअ दिन्थिखाबाय थांनाय लास्ट भिडिअ लंपेन्ट जिला गालांनि उनाव लंपेन्ट जिल्ला गानानो सालफिया बेखौनो गाननांगोन लंपेन्ट जिला गाननांगौ नालाय खिन्थानाय मारै जिलाया लंपेन्ट जिलाया ओरै जिलाय नङा लंपेन्ट जिल्ला गानांगोन थारमाने पाहार थांगोन ना बाय खस्थ' जागोन गरमबो आरो अखाबो एसे हादों अखा हादोंलै लंपेन्ट गाननिलै आंखौ नायनाङा अखा हादों खिन्थु एसे साथाबो लानांगोन नै आरो सानै दंबाय आरो खानायसिनो माथो थांनानै बेरायनो थांनानै माथो सानैया जोंदोंमोन थांनानै जाबाय बिजिसोनो माथो खायसेयाथ' एकदम गार्लफ्रेन्डजों बिजि सोरजोंबा बिजि नायनोसै मा रखम आसोल मा बिजि नामा आबस' दे दिपक सालदे दोङो हा खाना सिंगोन जाहैबाय बियो खानायखौ एसे असाइस नुदों आरो ना आं नुवाखै नुनायालाय गाव एसे नुदोंनो माथो थिगानो दंमोन खानाया एसे गोलाव जायाखैमोन थेवब्लाबो खानाय सिननो फैबाय आरो ना जोंनिया नापित दङ इयाव नापित दोङो मोनफैबाय आरो ना टाउनाव मोननानै एसे आगोलाव थांनांगोन थांनानै ओमफ्राय नै नोंथां नायनांगोन लाम्बुखौ मा आंनि साइकेल सलायदों आरो ना इयो साला सुवादा साला साइकेल जाना फैबाय आगोलबो देखायना मा रखम साइकेलखौ आंनि देन्जारसोलै गियारनि साइकेलसो आरो खाथि फैबाय माबा गुरि गानोनो फट' थिखाङोनो बायदिसिना आरो ओइ नोंसोर जाथ्रालै मानसिफ्रा एकदम नुब्रा गोजा मानसिफोरा बिसोरो खायसेया थांबावदों बिदि माबा गुरि लायनो थांदों लाम्बुनि गुरिखौ आरो बिदि थांसै आरो ना आगोलाव दावखोलांसै खासे लोगो नेबाय थादों साला सुवादाबो फैयाखै मन्दिरामा जों दा नेगासिनो दोङो लाम्बु दांदो फैबायना औ रुको जरा सबर करो लाम्बुआ नै बुथारसिगौमोन लाम्बुआ नै बे ओरै जों ओरै फैबाय फैनानै नैयाव एकदम होसिगौमोन लांगाबाब जासिगौमोन दा मा खालामनो आरो उपाय गैया साला सुवादा दिनै साइकेल सलायदों बहुद गोबावनि उनाव बेनिखायनो बेयाव एकदम सिना होसिगौमोन आरो ना गाथायाव बहुत जाम गारिफ्रा एकदम थांलाय फैलाय गालामाया फिसाना बेनिखायनो बहुत माबा तकलिफ जादों ना खस्थ' जादों बेयाव सिना होसिगौमोन एकदम जों सासे माबा लानानै जानाय लोंनाय लानानै जों दा गोजौ थांगोन नालाय एसे जानाय लोंनायनि खस्थ' जागोन ना बेनिखायनो थान्दा बागेरा सिब थानाय आरो ना जोंनिया लाम्बायाव होसिगोन आरो ना साला सुवादा साला मा खालामनो आरो उपाय गैयाना जों गोजौनांगोन नालाय एसे जाग्रा लोंग्रा लांफानांगोन एसे ओंखामबो जाबाय जानायालाय जानानै आरो बे लाबावनांगोन ना लाबाय जोंनिया सासेया दा जोंना दिन्थिगोन आं नाजाराखै आगोलबो दिन्थिखाबाय आरो फिन नोंथांमोना दिन्थिबावगोन आं नोंथांमोना लायबानो जाबाय ना गासै मोनफैबाय जोङो दा नैयाव दैया ओरै बोहैबोदों आरो ना ओजोंनिफ्राय बोहैबोदों दैया ओरैहाय मन्दिर नुगोन नोंथांमोनाहाय ओरै बे गोजौ मन्दिर नुगोन नोंथांमोना जों दा मोनफैबाय tinggal sore madu isir naung meter na lagi naung humgasin dengan mana oh ini kan sore nih
Botol ini ore botol tuh? Botol ini ore? Oh? Ada berapa lagi nih? Di antara di mana nam wasting karena ayo kita mana ya ini wah yang zarli ভয় নকৰে একচুৱেলি মানুহ দেখা পালে না আমাৰ ইফালে ঘান্তা দেখা পালে এই বালকত পালে ভূত পালে নেকি অঁ বঢ়িয়া साइकेलखौ ओरै दोनबाय जों साइकेलखौ ओरै दोनबाय दोननानै जों दा ओरैहाय थांसै थांनानै गोजौआव थांसै गोजौआव थांसै आरोना लोगोफोर बिराद ना दं आरोना ओइ नै नायनो हागोन नोंथांमोना ओइलाय नाफोरा फिसा फिसा आरोना थेवब्लाबो फिथिख्रि मावा ओरै आरोना माबा होबा बिराद जागोन ना लोगोफोर तामान जंगाल आरोना एकदम अखा हानाय बोथोरजों लाबजों तामाने जंगालफोरा बारिबोदों आरोना तामान जंगालनि लोगोफोर थांबाय थादों जंगाल आरोना जों दा गोजौआव थांगासिनो दङ आरोना मन्दिराव आगोलबो फैखांबाय जोङो आगोल भिडिअबो होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा थांगासिनो दङ मा खालामनो उपाय गैया दिनै सुटि खामानि गैया बेनिखायनो जों गोजौआव थांबाय दङ ओरैहाय गोजौ गाहायाव ओंखारलांनो हायो आरोना ओमफ्राय जों दा गोजौआव थांगासिनो दङ लोगोफोर मा खालामनो उपाय गैया आरोना एकदम माबाफोरा एकदम सिनारिफोरा नायनो मोजां आरोना एकदम भिउफोरा जोबोद मोजां आरोना नेंबाय तामान नेंबाय थेवब्लाबो थांसै फाइजोंनि लोगोफोर मोनफैबाय आरो गोजौआव ना एसे थान्दाबो लोंबाय मजा सजा लोंबाय सासे लोगोआ बैथिं थांदों आरोना लोगोआ मबाइल थुगासिनो दङ फट' खेबगासिनो दङ फट' थिखांबायना एसे थिखांनानै एसे गोलोमबायबो नेंबायबो मा खालामनो आरो गोजौआव थांथ'ला दा बेयावनो दसे जिरायनोसै मन्दिरावनो बे मन्दिर जाहैबाय नोंथांमोना आगोलाव थिखांखाबाय आं नै एसे जिरायनाय बेयाव थांसै आरोना बारा टाइमबो गैया मोनासिगोनबो दसे लानानै नोंथांमोना आं दसे एसे माने दिन्थिबावनोसै ससे दिन्थिबावनोसै भिउफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओरैहाय आरोना सिगांजों नोंथांमोना नायलांनो हागोन ओरैहाय गाहायजों बे मन्दिरा बे मन्दिराव गोबां मानसि फैयो आरोना बैफोर कम्पानियाव मावनाय मानसिफोरा बेयाव खुलुमफैयो आरोना बे पाहार गोजौआव नैबे मन्दिर जाहैबाय बेयाव खुलुमफैयो मानसिफोरा सानफा एफा मानसिफोरा फैगासिनो थायो आरोना दिनै सानडे आरो दुर्गा फुजानि दिन बारा मानसि जायाखै आरोना लोगोफोर उनथिंहाय आं दिन्थिनो नाजानो नोंथांमोननो बे जाबाय गाहायनि आरोना लोगोफोर गाहायनि नाजारा नोंथांमोना नायनो हागोन बे जाबाय गाहायनि बेवहाय दै बोहैलांदों दैमा एसे फिसा दं आरोना ओरैहाय बोहैलांदों आरो ओरैहाय पाहार नोंथांमोना नायनो हागोन आरोना ओरैहाय एसे कम्पानि गोजा आरो नै मानसिफोरा खुलुमफैयो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव खुरिबो नायदों टाइम नायदों बेयाव बेल ओमफ्राय बेयाव खुलुमफैयो मानसिफोरा ओरैहाय जिरायना दङ मानसिफोरा एसे गाज्रि जाना दङ आरोना सबो खालामाखै बेयाव जिरायो मानसिफोरा रेस्ट खालामो अखा बांखा सान्दुं गोसा हानायफोरा बेयाव जिरायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय खुलुमो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बेयाव बायदिसिना दङ आरो सिङाव हाबथ'ला आं दा बायदिसिना जाना फैदो बेनिखायनो हाबथ'ला जों नाङा आरो बे नाजारा आरोना बे जाबाय आरो एसे गोजौ थांबावबा आरो बैहाय बुहुत हाजो गोलाव दङ आरोना बिथिं पार जानो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना आगोलाव दिन्थिखाबाय आङो आगोलनि भिडिअ नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानबा भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै जाबाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना अननानै प्लिज आरो लोगोफोर सानैया बेयाव जिरायना दङ ओरैहाय बे जाबाय उननि साइड आरोना लोगोफोर सानैया जिरायना दङ मानसिफोर जिरायना दङ आरोना माखासे मानि ओरैहाय गोजौआव मानसिफोरा थांगासिनो दङ बिसोरो मा खालामबाय नायनो सिबसाबाय एकदम गरमबो एकदम नेंनायजों जागासिनो आरो लोगोफोर ना दे नेंनायजों लाबदों जानाय लोंनाय सोलिगासिनो दङ आरो लोगोफोर ना लाम्बुजों मनिरामजों एकदम होगासिनो दङ आरोना फैनाय टाइमाव हाखर थांबायमोन
फैसिगौमोन बिथाङा बोना लांदों जों अ फैनो आगोलाव दिन्थिखाबाय नोंथांमोन आङो बे बोना लांदों अ मानसिफोरा फट' लागासिनो दं आरो लोगोफोर ना नायनानै नागोन नोंदोंमोन नायनो इन्टारेस्ट ना बेनिखायनो मानसिफोरा भिडिअ लाफैयो माबाफोर फट' लाफैयो आरो मन्दिराव खुलुमफैयो आरो ना आरो मोजांबो गुसु गुसु हावा बारो आरो ना हावा दा माने होगासिनो दोङो बिफां बिलाइयाव नायबा नोंसोर मिथिनो मोनगोन हेल' लोगोफोर मर्निं वकआव थांनायदो जों मर्निं वक माने एक्सारसाइज खालामनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर टाइमा जाबाय 6टा जाबाय फुंनि 6टा बाजिबाय दा थांगासिनो दं नोंथांमोनखौ गुड मर्निं होनबाय लोगोफोर थांगासिनो खानाया नायगासिनो दं Wah, wah, sulit aneh. Eसे बारला बाजि खामना फैगोन आरो जोङो खानैजों थांना फैनोथ' खौरां फैनोसै आरो उपाय गैया जरै आरो आंनि आखायाव दोङो नोंथांमोन नायनो हागोन हास्रा गारना फैगोन डाबल काम एकदम फिल्डआव थांगासिनो दङ फिल्डआव दायो फोथार बारिजों थांगासिनो दङ आरो ना एकदम फिल्डआव मोनहैबा नोंथांमोना खिथिगोन दे एकदम मानसिफोरा सिखाराखै आरो ना लाजिंजोबना दोङो कारेक्ट फिल्डआव मोनफैबाय आरो ना लोगोफोर एकदम खोमसि जाबाय आरो ना ओमफ्राय आरो एकदम थान्दा बोथोर ना थान्दा बिराद जादों आरो ना थेवब्लाबो फैबाय आरो थान्दाबाबो होखावनोसो होखावनायनि उनाव गरम जागोन नालाय बल जोलाबायनोसै खननैसो बारा फैबाय थानायबो जाया एक्सारसाइज खालामनो होखावनोसै आरो ना दे नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आया खोमसि खालामबाबो होगासिनो एकदम धाब धुब wah angin palai di sini एसे स्रां जाबाय र' स्रां मोननाय जाबाय आरो ना सान्दुं फैबाय थांबायाखै माने लाइटफोरा जोंना दङ नालाय आं मुला दोननानै बानायदों नालाय एसे स्रां नुदों आरो ना लोगोफोर 6:30 जाबाय आधा घन्टा जाबाय गेलेनाया दसे थाबोनोसै ओमफ्राय थांसै
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन गोबाव जाबाय नालाय गोलाव जाबाय टाइमबो गैला बारा स्रां जाबाय मानसिफ्रा फैजोब्बायानो लामा लामा नोंथांमोन नायनो हागोन मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामगासिनो दङ आरोना जारु मारिगासिनो दङ जारु बेहाय नुनो हागोन नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो